खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 10 अक्ट'बर 2023 बारायजे मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सेबाया 10 थाखोनि जोबथा आनजादखौ फैगौ 2024 मायथाइनि फेब्रुवारि दानाव खुंनो थाखाय साखाफारा खालामबाय होननानै फोसावबाय। बे आनजादा 14 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन आरो 4 मार्चआव जोबगोन आरो प्रेक्टिकेल आनजादफोरखौ आनजाद जानायनि सिगांनो बा आनजादनि सिगां 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंनाय जागोन होननानै फोसावनाय जाबाय। आसाम आरो मेघालया बर्डारनि साखाथियाव थानाय कालदं गार' हिल सेक्टराव लामाखौ बारलांनो नाजानाय समाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै 2 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय 2 सुबुंनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। हाग्रा मैलारि बिथाङा गाज्नि जाबाय। बिथांनाव आलजाइमार बेराम जाबाय। जेब्ला आलजाइमार बेराम जायो अब्ला गासैखौबो बावगारो। बिथाङा बड'लेण्डनि सासे गाज्नि जाबाय होननानै राजु नार्जारि बिथाङा फोरमायदों। महिलारिया दा गजनी जाबाय। गजनी होननाय फिल्मखौ नुबाय। गजनी होननाय फिल्माव हाग्रामायाबो जोंनि बड'लेण्डनि सासे गजनी जाबाय आरोखि। बेनाव आलजाइमार बेमार जाबाय। बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो हाला। जेब्ला आलजाइमार बेमार जायो होनबा बेखौ गासैबो जिनिसखौनो बावजोबो। बिखुङाव लिरनानै लायोमोन जे आमेरिकाना बेबायदिनो लिरनानै लानांसिगोन हाग्रामाया, नङाबा बियो माने जे गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हानाय नङा। दा जोंनि रायजो राजाफ्रा ओंखायनो हाग्रामाखौ रिजेक्ट खालामबाय। गजनीखौ माबोरै जोङो दा बिटिसिनि दैदेनगिरि होननानै मानिबावनो? बियो बिथाङा गजनी जानानैनो थानांसिगोन। बर' बिजोङा थैलांनायनि जाहोना बर' बिमा बिफाफ्रा बर' फरायसा गावसिनि गथ' गथायखौ बर' मिडियामाव फोरोंला, गासिबो गुबुन मिडियामाव फोरोङो। जोंनि बर' बिमा बिफाफ्रा जुदि बर' बिजोङाव फोरोङोबा गंसेबो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिया थैनाय नङा। जेरैहाय सरकारा बिबान दं, जोंनि गार्जेनफ्राबो बिबान दं। बर' मानसिफ्रानो जुदि बर' मिडियामाव फरायनो नागिराबा सोर फरायगोन? ओंखायनो आं खावलायगोन बर' गार्जेनफ्रा जाहाथे गावनि गथ' गथायफोरखौ बर' मिडियामाव फोरोङो। मेसेजआ मोनसेल', आं दहायबो बुंदों, जोङो जिउआव जुदि साक्सेस जानांगौबा जोङो गिदिर सिमां नुनांगौ आरो गिदिर सिमां नुखांनानै जोङो बे गिदिर सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जों जोबोद खस्थ' खालामनांगौ। बे मोनसेल' मेसेज आंहा लाइमोनफोरनि थाखाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बारग' एनडिएबि आफादा आफादनि नेमखान्थि सिफायनायनि थाखाय बारग' एनडिएबि सुशील नार्जारिखौ आफादनिफ्राय बोख्लायबाय। गिबियावनो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम सनितपुर जिल्ला बारग' एनडिएबि खौसेथि आफादनि जानानै गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। थांनाय 30 सेप्तेम्बर बाटासिनि मिलन गेजेर गोजौ फरायसालियाव जोंनि बारग' एनडिएबिनि मोनसे गोनांथार मेल खुंनाय जायो। बे मेलनि गेजेरजोंनो जोङो जोंनि आफादनिनो गेलेमु नेहाथारि बिथां सुशील नार्जारि बिथांखौ जोंनि आफादनि नेमखान्थि सिफायनाय, सोद्रोमथि सिफायनाय आरो आफादनि बेरेखा मावनायनि दायाव जों बिथांखौ बोख्लायनाय जायो। आरो बै खालि बोख्लायनाय फोसावनायजों लोगोसे दिनै जोङो नैबे धेकियाजुलिनि साहित्य भबनाव दिनै मोनसे मावफुं मेल खुंनाय जायो। बे मावफुं मेलनि गेजेरजोंनो बिथांखौ दिनै लेटार इसु खालामनानै बिथांखौ फोसावनाय जायो जे बिथाङा दिनैनिफ्राय जोंनि आफादजों खुनु लोब्बा गैला आरो माबाफोर बिथाङा आफादनि मुं लानानै खामानि मावोब्ला बिनि दायनिगिरिया गावनो खुद जागोन। आरो बे दिनैनि बे मेलनि गेजेरजोंनो मोनसे जोङो डिसिसन खालामनाय जायो जे जोंनि बर' हारिनि गेजेराव जौ जुवानि बाहायनाया बांद्राय जाबाय। बेनिखायनो जोंनि सनितपुर जिल्लानि बेंनायाव थानाय मोनफ्रोमबो गामि ओनसोलाव फैबाय थानाय दुर्गा फुजा, लोखि फुजा, जिखुनु फुजायाव जाहाथे जौ जुवानिफ्राय गोजानाव थायो आरो सांग्रांथि जाना थायो, बेखौनो गुरै खावलायबाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।